क'क्राझार लकसभा समस्तियाव जुदि गोहोगोरानि बाथ्रा बुङोबा आं दहायनो बुंदोंमोन जे ब्रह्मा विष्णु महेश्वर जायखौ गोदो गोदाय बर'फ्रा बुंदोंमोन रां राशि मैथा हाजि बारि गंथाम। बे दिनैहाय बिजेपि एजिपि आरो इउपिपिएलनि जिखिनि जोंहा सरकार दङ बा एनडिएनि जायफोर जोंहा दोलो दङ बे दोलोआसो दिनै बयनिख्रुइबो गोहोगोरासिन। बिजाथि फोसावखांनायनि उनाव आङो मोनथाम जिल्लानि गुबुन गुबुन ब्लक कमिटि जा इउपिपिएलनि बिजेपिनि मण्डल कमिटि आरो एजिपिनि आन्चलिक कमिटि बेयाव थांनानै जोंनि दोलोनि मावथिफारियाफोर बिबानगिरिफोर आरो जोंनि मोजांखौ हास्थायग्रा रायजो राजा आरो सानसुमैफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनाय जादों। बे मेल मिटिं खालामनायाव रायजोफोरनि गावनो गाव गोसो जानानै लैहोर लैहोर बाहागो लानाय आरो सरकारनि फारसे बिथांमोननि जिखिनि फोथायनाय बेखौ दिन्थिनायखौ नुनो मोनदों। जोङो बिनिफ्राय आन्दाज खालामनो हायो जे फैगौ बिसायख'थिया बिनि बारहावाया निस्सय एनडिएनि बिथिंजों बारगोन बेखौ जोङो आन्दाज खालामनो हायो। बुंबाय जे दिनैहाय लेंनाङाखै रायजो राजाफोरखौ गावनो गोसो जानानै लैहोर लैहोर ओंखारबोदों। मानोना प्रमद बर' बिथांनि सरकारनि सायाव रायजो राजाफोरनि मोनसे फोथायनाय निस्सय दङ। मानोना बिथाङा दिनैहाय 32टा गुबुन गुबुन माखासे आसनिफोर दिनैहाय लादों जायखौनाखि सिगांनि सरकारा काउन्सिलाव लानो हायाखैमोन। आरो दिनै आसामावबो आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा दिनैहाय नोङो लाखपति बायदुनिफ्राय लानानै अरुण'दय आसनिनिफ्राय लानानै जि आसनिफ्रा नोङो एखेबारे गोरिबनिख्रुइ गोरिबसिन सुबुंफोरनि न'खराव सौहैदों आरो बेयाव खुनु थाखो सायख'वाजासे दिनैहाय लाखपति बायदुनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा गावखौनो गोहोगोनां खालामनो थाखाय जे सुबिदाफोर मोनदों बे आसनिफोरनि गेजेरजों दिनैहाय निस्सय गोजोननाय मोनदों। आरो बे गोजोननायखौ फोरमायनो थाखायनो दिनैहाय जोंनि मेल मिटिंफ्राव लैहोर लैहोर रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों। देहानि गोहोखौ होनखो ना बले भटनि गोहोखौ होनखो आं बुजियाखै। खिन्थु दिनै क'क्राझार लकसभा समस्तियाव जुदि गोहोगोरानि बाथ्रा बुङोबा आं दहायनो बुंदोंमोन जे ब्रह्मा विष्णु महेश्वर जायखौ गोदो गोदाय बर'फ्रा बुंदोंमोन रां राशि मैथा हाजि बारि गंथाम। बे दिनैहाय बिजेपि एजिपि आरो इउपिपिएलनि जिखिनि जोंहा सरकार दङ बा एनडिएनि जायफोर जोंहा दोलो दङ बे दोलोआसो दिनै बयनिख्रुइबो गोहोगोरासिन। मानोना थांनाय समाव नैबे ओनसोलाव दाङाबाजि जादोंमोन, हारिजों हारि फोथायलायनो हायै, मोनसे सम्पतिनि रैखाथि गैयामोन, जिउनि रैखाथि गैयामोन, गावजों गाव फोथायलायनो हायामोन। बे थासारि समाव बिथांमोननि सरकारा बिथाङाबो जेराव डेपुटि चिफ हिसाबै दंमोन। दा बेनिखायनो बिथांनियाबो बे समाव नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायनि थाखाय माबा मोनसे बाथ्रा बुंदों, माबा मोनसे हाबाफारि लादों बेखौ जों नुनो मोनाखै। बे बाथ्राखौ हयथ' रायजो राजाफोरा निस्सय नोजोराव होदों। बेनिखायनो दिनैहाय जाय सरकारनि आमोलाव गोजोना फैबाय, जाय सरकारनि आमोलाव खौसेथिया फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनै फोथायलायनाय फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय बिदा फंबाय सानज्लायनाय फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय जोंनि जिउनि रैखाथि सम्पतिनि रैखाथि मोनबाय, बे सरकारनि जों निस्सय रायजो राजाफ्रा थागोन। आरो बेनिखायनो सक्तिशालि होननानै बुङोबा दिनैहाय एनडिए हिसाबै आं जायखौ बुंदों रां राशि मैथा हाजि बारि गंथाम, ब्रह्मा विष्णु महेश्वर बे मोनथाम दोलोआवसो दं, एनडिएआसो दङ। आरो बेखायनो फैबाय थानाय 7 मेनि जिखिनि बिसायख'थि बे बिसायख'थिनि बारा एनडिएजोंसो बारगोन। दासिमाव जों जेखौ नुदों बेयाव 70% थारमाने 70% भट शेयार जों निस्सय मोनगोन आरो बेबायदिनो जों देरहालांगोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।